जोंथ' दानफायलांजोबजाबाय जेनेबा ट्रिपाल टुपुल गैजोबला दा बेखिनि जाबाय। दावराय देख्रेब मोना हाग्रामा मोना माफा माफा लेवार माफा माफा सिखो थै सोबग्रा। गिबियावनो आंनि खुलुमनायखौ गासैबो आंनि भिडिअ नायग्राफोरनिसिम जासिहरग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ। बेजों लोगोसेनो मिजिंथियो भिडिअखौ जोबजासिम नायगोन, नङाब्ला नोंथांमोनहा बुजिनाय नङा। आरो बेजों लोगोसेनो मिजिंथिबावो चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै। साननैसो सिगां दावराव देख्रेब सार आरो अमर सिंह ब्रह्म सार आरो बेजों लोगोसे फेरेंगा बसुमतारी सार आरो बिथांमोननिनो माखासे दैदेनगिरिफोरनि माखासे दावराव दावसिनि गेजेराव मोननैसो भिडिअखौ लानानै जों सावरायगोन। दा आनफर्चुनेटलि जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि गेजेराव मानो बेबायदि जाखो? खोथाफ्रानो रावनाबो गोरोबला, बेहा बेखौ बखियो बेहा बेखौ बखियो। दा आं सानो बेफोरबायदि कन्ट्रभार्सिया जोंनि गामियाव रायजो जाग्रा जाम्बा जाम्बि लेखा फरा रोङैफोरनि कन्ट्रभार्सि बायदिसो जालांबाय। बिथांमोननि रायलायनायफ्रा रावफ्रा माने ओरैबायदि खोनासंथावै माबा थै सोबग्रा माबा सोबग्रा, बेफोरथ' समाजनि एखेबारे गनायजाथाव माखासे सोदोबानो नङा। कन्ट्रभार्सि जानायनिबो माखासे रावफ्रा माखासे मानसिनि लेभेलखौ लानानैबो जानांगौ। दैदेनगिरि बिथांमोना माबायदि रावजों दान्थे बिदान्थे जानांगौ बेफोरनिबो माखासे लिमिट थानांगौ आरो। दा जा नुनो मोनदों आथिखालाव दैदेनगिरिफोरनि नांलायलायनाया ससियेल मिडियानि गेजेरजों माने लासिं सिंसो आरो बुंनो थाङोब्ला। अमर सिंह ब्रह्मआ सोर आंथ' सिनाया, बहानि गादा गुदा सिखारि मानसि फैदों आं बेखौ मिथिया। रावहाबो मोन्थाय गैया बेफोरबायदि एकर्डखौ सावलायनो हानाय। एकर्डखौ सावनाय माने गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एगेन्स्टै थांनाय, एकर्डखौ सावनाय माने गभर्नमेन्ट अफ आसामनि एगेन्स्टै थांनाय। एकर्डखौ सावनाय माने जोंनि डिसिप्लिननिफ्राय प्रिन्सिपलखौ जोंनि जा माने आब्रुथि बेखौ सावनाय। दावराय देख्रेबाथ' देख्रेबला देख्रेबलि बहुद बाथ्रा बुंलाबायो, मानोना बिथांनि आखुथायानो जेब्लायबो नेगेटिभनिफ्रायसो स्टार्ट जायो। बिथांनि स्पिचआनो पजिटिभ नंखाया, नेगेटिभनिफ्रायसो स्टार्ट जायो। जाय दावराय देख्रेबा हाग्रामाखौ डिफेन्सिभ होगासिनो दङ, जाय दावराय देख्रेबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्रा बुंगासिनो दङ, बे दावराय देख्रेबानो हाग्रामाखौ दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ गैया होननानै बुंनो थाखाय इनस्टिगेट खालामबोदों, बेखौ जोङो मोजाङै मिथिखागौ। दावराय देख्रेबनि दैदेननायावनो हाग्रामानि बिहावा 150 बिगा हाग्राखौ रिजार्भ फरेस्टखौ दाननानै टि गार्डेन बानायदों। दावराय देख्रेबनि दैदेननायावनो देरहासार बसुमतारिया रिजार्भ फरेस्टखौ दाननानै टि गार्डेन खालामदों। हाग्रामानि दैदेननायावनो दावराय देख्रेबनि दैदेननायावनो 20,000 हेक्टरनिख्रुइबो बांसिन फरेस्टखौ धंस खालामनानै बिथांमोना टि गार्डेन खालामो। 1100टा पस्टखौ होनो थाखाय सोर गोसो दङ सोर गोसो गैया, नङा होमबा? बिपिएफआ जे गोसो गैयामोन जोंनि माने लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ जाम्बा जानानै थाथों। बै 17 बोसोराव जेरै हाग्रामा मोना दावराव देख्रेब मोना लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ जौ लोंहोनानै जुवा गेलेहोनानै मेलायाव थांहोनानै एन्टि ससियेल एलिमेन्टआव इनभल्भ खालामनानै जोंनि समाजखौ डिस्ट्रय खालामदोंमोन। मानोना दावराय देख्रेब मोना हाग्रामा मोना माफा माफा लेवार माफा माफा सिखो थै सोबग्रा, बिसोर हारिखौबो सोबनानै हारिखौ अमा गादिला होनानै फोजोबनो थाखाय टारगेट लादोंमोन। हाग्रायाव सासेबो मानसि गावथार जायैखौ बाददों। बेसेबां जे सेंग्रा सिख्लाफ्रा बोलि होनांदोंमोन बिपिएफनि समाव, बेनि हिसाबा जोंनाव दं। गोनां जायोब्ला नोंथांमोननि मिडियायाव दावराव देख्रेबजों आं टक श' खालामनो रेडि जादों। भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बा आंनि भिडिअखौ नायगिरि बिथांमोना माबायदि गोसोआव मोन्दांथि मोनखो? आंथ' आंनि अपिनियनाथ' ओरैसो माने लासिं सिंसो आरो। बेबायदि रावफोर बाहायलायनानै बेबायदि भाषाफोर बुंलायनानै गावजों गाव दान्थे बिदान्थे जानाया बहुद लासिं सिं। जोङो गोरोबनो हायानो जाथों, नाथाय दैदेनगिरि जाय हारिखौ दैदेनो, जायखौ जोङो माने गिदिर गोलाव होननानै जोङो गेदेमा होननानै जोङो गनायो, बिथांमोनहा बेबायदि राव बाहायलायनानै नांलाय खमलाय जानाय कन्ट्रभार्सि जानाया जोंनि बर' हारिनि थाखाय ओरैबायदि दुखुनांथाव होननानैसो आं सानबाय आरो। गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय सान्तिपुर ओनसोलनि नाकिदारा लावख्रिगुरि गामिनि गं 20निबो बारा हयथ' 20-22सो न'खरफ्रा
दाखालि दैबानाजों लोमसाव जानानै थानो जायगा गैयिनि थाखाय मोनसे फरेस्टनि ग्रेजिं लेन्डआव थादोंमोन। दा बे ग्रेजिं लेन्डआव थानाय बिथांमोनखौ सरकारा फिन खेबसेबाव बिसोरखौ बिनिफ्राय होस्रांनाय मोनसे भिडिअ फैदों। दा बे होस्रांजाग्रा जायफोर न'खरफोर बिसोरबो गुबुन हारिनि नङा, नाथाय बर'नि न'खरफोरसो। अब्ला भिडिअखौ एसे नायदिनि, नायनायनि उनाव जोङो सावरायलांफिनदिनि। थाङोब्ला जोंनि लावख्रिगुरिया दिनैसिम 6 बोसोर दैबानाजों लोमजायै रिलिफ थाबोनो गोनां जादों। थांनाय बोसोरफोराव जोंहा आसामनि CM सारबो फैदों, बिनि सिगां फैदों। दा बे समाव जेरैबायदि बाथ्रा खोथा होलांदों बेफोरो जोंनाव जेबो माने साक्सेसफुल जानाय जायाखै। जोंथ' फरेस्टनिनो हायावनो दं दासिमबो। दा बे हिसाबै बेवहाय थाहैलायथ'दिनि होननानै जोङो अनेक गेदेर गोलाव मानसिफोरनाव सोंदों, EM सारनाव सोंहैदों आरो ओरै MLA साराबो फैदों। दा बेवहाय जोङो एसे फिसा मेसेज मोनदोंमोन जे डाइरेक्ट जोंनो डाइरेक्ट रिटेनलि होआखैब्लाबो भारबेलि हिसाबै जोंनो बुंनाय हिसाबै जोङो बे खोथा बाथ्राफोरखौनो लानानै जोङो बेवहाय केम्प बहायफैदोंमोन। जोङो बेवहाय केम्प बहायनाया जाहैबाय जों बे हाखौ मोनथायथारगोन होननानै जोङो बेखौ आसा खालामालासिनो जों जा माने एसे गोजोन देरा मोननो हायो। जोंनि जिउखौ एसेब्लाबो बे दैबाना जोबजासिमाव बेयावनो थानानै फिसा फिसौफोरखौ जोङो जेरै एसे एनै रैखाथि होनो हागोन। दा बे खाबुखौ जों लानाय जादों। जोङो जोंनि दुरभाग्यजों जोंहा खाफालानो गैया, खाफाल मोनदा होननानै साननानै लानांगोन। दा बेवहाय जोङो गोदोनिफ्रायनो बेवहाय जोङो 40 बोसोर जाबाय बे हाखौ जों दखल खालामनानै दोनबाय थादों। आरो बे हाखौ गुबुन हारिनि मानसिफ्राबो गोबां बेखौ नोजोर लाबाय थादोंमोन। जोंनि हा होननानै दा बेखौ गुबुनफ्रा बाहाय बासाबोनो हायाखै, जायनि थाखाय जोङो बेवहायनो बेखौ मोनफिनगोन आसायै जों फैफिननाय जादोंमोन। दा खाफालानो गैयाबालाय माथो खालामबावनो, उफायथ' गैला। जायखिजाया सरकारा जोंखौ बिदि एभिक्सन खालामफैफिनबाय। माने दैबाना लोमनानै थाफैनाय बे देराखौबो जुदि दानफायबायब्लालाय दैबानानि थाखाय रिलिफ थानाङा होननानै आं सानो गामि हिसाबै। जायखिजाया जोंनि दुखिया सुबुंफ्रा दा मा सिन्था खालामलायो, जोंथ' दानफायलांजोबजाबाय जेन'बा त्रिपाल गैजोबला। दा बेखिनि जाबाय आरो। जोंहा ओरैजाय दैयानो बे निज्रा दै लामा जोंहा लोमफैजोब्बाय, न'आनो थाजाला आरो खुरखाजोब्बायबो। दा जोङो जेबो उफाय गैयिनि थाखायनो जोङो बाहाय थाफैनाय जादों। भिडिअखौ नायनानै निस्सय रायजो राजा नोंथांमोना बुजिबाय जे घटनाया बोरै जाखो। दा बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना बेयाव थाथायनो होननानै थाखायाखैमोन। बिथांमोना दैबानाजों माने असान्थिखाय गावसिनि फिसा फिसौ न'खरखौ लानानै बे कयेक मासनि थाखाय दैबाना जोबजासिम माने बेवहायनो थाथ'नायनि मोनसे मिजिंजोंसो बिथांमोना थादोंमोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। आबुं भिडिअखौ आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनदों, नोंथांमोना गोसोबा नायनो हागोन। जेनाहक जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां दैदेनगिरिफोर दं आरो स्वयं बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM रनजित सारनिनो समस्थियाव गोग्लैयो। दा बेवहाय आं सानो रनजित सारा बाहाय एसेबाबो रेसपन्सिबिलिटि थानांगौमोन बादि आं सानो। जे बिथांमोनखौथ' फिन खेबसेबाव आरो एभिक्सन खालामनाय जानोसै, ओरै बेराफारसेथिं दैजों होखारजाबाय आरो बेराफारसेथिं बिसोरखौ एभिक्सन खालामबावनाय जानोसै। बिथांमोना अब्ला बबेहाय थागोन? दा बे समाव गथ' गथायखौ लानानै बिथांमोनहा बहा थाहैगोन? बिनि फारसे एसे साननानै बे कयेक दिनखौ माने रेहाय होयोब्लाबो आंनि थाखाय मोजां जागौमोन।